माखासे स्टुडेन्ट्सफोरा फेल जानायनि जाहोनाव टेनसन जायो बेफाब चावड़ा बिथाङा दिल्लीयाव थायो बिदिनो माखासे स्टुडेन्ट्सफोरनि बायदि बिथाङाबो उन्दैनिफ्रायनो माने फरायनायाव एसेबो इन्टारेस्ट गैयामोन आरो बिदि इन्टारेस्ट गैयै स्टुडेन्टफोरा जों मिथिखायो बांसिनानो बेक बेन्चार्स जायो होननानै थिग बिदिनो उन्दै क्लासनिफ्राय गेदेर क्लाससिम बिथाङा हाई सेकेन्डारिसिम एभारेज स्टुडेन्ट बायदियै एभारेज मार्क लाबोनानै पास जालांगासिनो दंमोन जाहैबाय एभारेज स्टुडेन्ट हिसाबै एभारेज मार्क्स लाबोनानै बिथाङा हाई सेकेन्डारिनि उनाव नेताजी सुभाष इन्स्टिटिउटनिफ्राय बिथाङा बिटेकखौ 56% लाबोनानै उथ्रिसारनो हायो आरो बै बिटेक डिग्रीनि उनाव बिथाङा मोनसे कोचिं इन्स्टिटिउटआव टिचार हिसाबै फिजिक्स फोरोंगासिनो दंमोन आरो बिदिनो कोचिं इन्स्टिटिउटआव फिजिक्स फोरोंनायजों लोगोसे बिथाङा मोनसे खामानि आखायाव लायो बै खामानियानो जाहैबाय यूपीएससीआव माने ट्राइ खालामनो होननानै बिथाङा आखायाव लादोंमोन जाहैबाय जेब्ला यूपीएससी एग्जाम होनो थाखाय बिथाङा स्टाडि खालामनो जागायजेनदोंमोन बिथाङा माने फार्स्ट टाइमाव एसेबो गोसो होनो हायाखैमोन होननानै बिथाङा बुंदों थाङै थुङै बिथाङा 9 बारावसो यूपीएससी आनजादखौ क्लियार खालामनो हायो आरो बिथाङा दासान्दि आईईएस अफिसार माने इन्डियान इन्जिनियारिं सार्भिसाव बिथाङा खामानि मावगासिनो दं दा जों बिथांनि स्टोरीखौ खोनानानै नुनानै नैबे मोनसे बाथ्राखौनो मिथिनानै मोनो बा बुजिनानै मोनो नोंथाङा नोंथांनि सिमां एबा माबा मोनसे बुस्थुखौ गोसो गोरबोजों बार्निं डिजायार थायोबा नोंथांखौ नोंथांनि बै एमखौ माने हासिल खालामनायनिफ्राय बा एचिभ खालामनायनिफ्राय रावबो हमथानो हानाय नङा